खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 21 जानुवारि 2021 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनानै गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव गावजों गाव एना एनि थासारि फैनो हागौ। गोसोनि टेनसना बांगोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानोबो हागौ। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। हारसिं आरो गोसोखौ दरसि मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोद उरां फारां जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोखौ लोरबां मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानोबो हागौ। जेबो रिस्क लायैआनो गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हायैयाव गोसोनि जिंगाया बांसिन जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर दरसि जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननायनि खाबु जागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन।
तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा जाफुंसार दावबायहैनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो अनजागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायफ्रा फारि फारि जाफुंजोबगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो आरो थार साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव बोलोआ बांगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां नाथाय खहा जानोबो हागौ गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम सोरजोंबा रायखोमा जागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सुथुरा खहा खालामनो नाजागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा फालांगियाव खहा जानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन अदेबानि गुबुनजों एना एनि फैनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जागोन गोसोनि साननाया आरो मिजिंफ्रा आद्रा थागोन जाफुंनाय नङा सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां जायो नखराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।